खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मदिनि केबिनेटआव आसामनिफ्राय सर्बानन्द सन'वाल आरो पबित्र मार्केरिटा। दिनै बेलासियाव मदि मन्त्रि सभानि गिबि मेल। माजबाटआव 521 केजि गान्जा जब्द। गिबि केबिनेट मेलनि उनावनो नरेन्द्र मदिया इटाली दावबायगोन। उदखारिनि गुलि गावनायाव बासनि सा 9 दावबायारिफ्रा जिउ खहा आरो सा 33 सुबुंफ्रा जखम। जन आब्राहाम, सार्वरी, तमन्ना फातियामोननि बेदा सावथुना थाबैनो रिलिज जासिगोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया रबिबारखालि जारिमिन सोरजिनानै लान्थ्रियै थामथि खेब खुंथायनि थाखाय समायखिरा लाबाय। रबिबारखालि मोनाबिलियाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे बिथांनि केबिनेट मन्त्रिफोरखौबो समायखिरा लाहोदों। मख'नो गोनांदि मदिनि बे गोदान मन्त्रि सभायाव फिन जायगा मोनदों आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ। डिब्रुगड़ लकसभानिफ्राय गोबांथार भटआव देरहालांनाय सर्बानन्द सन'वालखौ 15थि नम्बराव समायखिरा लाहोदों हादरगिरि मुर्मुआ। मदिनि नैथि खुंथायनि समाव एबा 2.0 आव सर्बानन्द सन'वालआ गाथोन जाहाज आरो आयुष बिबानखौ सामलायदोंमोन। मख'नो गोनांदि आसामनि रायजो सभानि एमपि पबित्र मार्केरिटायाबो रबिबारखालि रायजोआरि मन्त्रि महरै समायखिरा लादों। पबित्र मार्केरिटाया मदि मन्त्रि सभायाव रायजोआरि मन्त्रि जागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि सर्बानन्द सन'वालनि उनाव पबित्र मार्केरिटाया नरेन्द्र मदि दैदेननाय 3.0 आव समायखिरा लानाय गुबुन सासे मन्त्रि। मदि मन्त्रि सभानि गिबि जथुमा दिनै बेलासियाव जागोन। दिनै बेलासिनि 5 रिंगायाव गाहाय मन्त्रि लक कल्याण मार्गनि न'आव मदि मन्त्रि सभानि गिबि मेल जथुमगोन। मख'नो गोनांदि रबिबारखालि नरेन्द्र मदिया लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्त्रि महरै समायखिरा लानाय उनाव दिनै मन्त्रि सभानि गिबि मेल हांख्रायदों। मदि 3.0 नि गिबि जथुमा गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि न'आवनो जागोन। मदि 3.0 आव समायखिरा लानाय गासैबो मन्त्रिफोरखौ बे मेलाव बाहागो लानो बिथोन होनाय जादों होननानै बिजेपिनि सुलुङाव फोरमायदों। बेखौबो मख'नो नांगोनदि रबिबारखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगोसे गासै सा 70 मन्त्रिफ्रा गोदान सोरखारनि समायखिरा लादों। राष्ट्रपति भवनाव बानजायनाय मेहेरगोनां हाबाफारियाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ मदिजों लोगोसे बिथांनि केबिनेटखौ समायखिरा लाहोदों। सा 70 मन्त्रिफोरनि गेजेराव सा 30 केबिनेट मन्त्रि, सा 5 उदां रायजो मन्त्रि आरो सा 36 रायजो मन्त्रि महरै समायखिरा लादों। बबेखानि रबिबारखालि गोदान मन्त्रि सभाया समायखिरा लाबायब्लाबो दासिम बिफान राननाय जायाखै। बेनिखायनो दिनैनि मन्त्रि सभानि गिबि मेलाव बिफान रानलायनायनि बागैबो सावरायनाय जागोना रोखा। आरो बे मेलनि उनावनो गोदानै बिबान मोननाय मन्त्रिफोरनो बिफान राननानै होगोन। माजबाटआव पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय माजबाट पुलिसआ रबिबारखालि हराव गोख्रों सिग्रोमनानै 521 केजि गान्जा जब्द खालामदों। सुलुंनि बायदिब्ला माजबाट पुलिस थानानि असि सन्जय कुमार दुबे, लालपानी पुलिस आउटपस्टनि आइसि प्रणब बरुवा आरो भैरबकुन्द थानाय 23 नं बेटालियन एसएसबिनि जवानफोरा जुथाइ अपारेसन खालामनानै 521 केजि गान्जाखौ जब्द खालामनो हादों। बे जुथाइ अपारेसनखौ आसाम अरुणाचल सीमा ओनसोलनि निजरा सेन्टार साखाथिनि निजरा हाग्रायाव खालामदोंमोन। हाग्रा गेजेराव दोनखोमानाय गोबांथार बिबांनि गान्जाखौ बोखांनानै उननि समाव माजबाट पुलिस थानायाव लाबोनाय जायो। बबेखानि जब्द खालामनो हानाय गान्जानि बेसेना खमैबो 51,20,000 रांनिबो बांसिन जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों। बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय माजबाट पुलिसआ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। रबिबारखालि लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्त्रि महरै समायखिरा लानाय नरेन्द्र मदिया गुबुन हादराव दावबायनो लाहार फाहार। नरेन्द्र मदिया थामथि खुंथायनि समाव गिबिसिनै इटाली दावबायगोन। मख'नो गोनांदि रबिबारखालि समायखिरा लानायनि उनाव दिनै नरेन्द्र मदिया मन्त्रि सभानि गिबि मेल हांख्रायदों।
मदि 3.0 मन्त्रि सभानि मेलनि उनावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया इटालियाव दावबायगोन। इटालियाव खुंनो गोनां G7 जथुम्मायाव बाहागो लानो थांगोन नरेन्द्र मदिया। इटालिनि गाहाय मन्त्रि जर्जिया मेल'नीनि हांख्रायनाय बायदियै गाहाय मन्त्रिया G7 जथुम्मायाव बाहागो लागोन आरो बियो नरेन्द्र मदिनि 3.0 नि गिबिसिन गुबुन हादर दावबायनाय जागोन। जम्मु काश्मीरनि रियासी जिल्लायाव दावबायारिफोरखौ लानानै थांनाय गंसे बासखौ सन्देह खालामजानाय उदखारिफोरा रबिबारखालि गाग्लोबनायाव बासआ गोथौ हाखराव गलाङो आरो बासनि सा9 दावबायारिफ्रा जिउ खहा जानायजों लोगोसेनो गासै सा33 दावबायारिफ्रा गोब्राबै जखम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बासआ दावबायारिफोरखौ लानानै शिव हरि मन्दिर फारसे थांनाय समाव जेब्ला फनि ओनसोलनि तेराद गामि मोनहैदोंमोन अब्लानो गाग्लोबदोंमोन। जाउनाव जाथायसालियाव गोबां खालि कारतुजफोरखौ मोननाय जादों आरो लोगो लोगो गारि ड्राइभारा गिनानै गावखौ सामलायनो हायैयाव बासखौ गोथौ हाखराव गब्र'होयो। बे जाथायनि उनाव खौरां मोननानै रैखाथि हानजाया गोख्रैयै जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो साखाथिनि सावस्रि मिरुआव दैथायहरो होननानै मिथिनो मोननाय जायो। बेनि अनगायैबो माखासे सोरखारि रैखाथि हानजाफोरा जाथायसालियाव फैनानै ओनसोलखौ गावसोरनि आवथायाव बेंनानै लायो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनि टुइटारनि गेजेरजों जाथायनि सायाव जम्मु काश्मीरनि गभर्नरखौ गोख्रोङै दिथा होनो बिथोन होनायजों लोगोसेनो जोखोम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो बिथोन होयो। बेनि अनगायैबो मिरु नखर मन्त्रि अमित शाहयाबो बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु फोरमायनायखौ नुनो मोनदों आरो टुइटारनि गेजेरजों जाथायनि सायाव थाबैनो गोख्रों नायबिजिरनो बिथोन होनायबो जादों। जन आब्राहाम आरो शारवरीमोननि बेदा सावथुना थाबैनो रिलिज जानायनि खौराङा सोराङाव फैनायखौ नुनो मोनदों। बे सावथुनखौ फैगौ आगस्तनि 15 खालारखालि फोसावना होनाय जागोन होननानै बुंथिनानै होदों। निखिल आडवाणीजों दिथा होजानाय असीम अरोराजों सोरजिजानाय आरो जी स्टुडिय'जों प्रडिउस खालामजानाय बेदा सावथुनाव उमेश कुमार बंसल, मनीषा आडवाणी, मधु भजवानी, जन आब्राहाम आरो को-प्रडिउस मीनाक्षी दासआबो बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो बे सावथुनाव अभिषेक बेनार्जी आरो तमन्ना भाटियायाबो बाहागो लादों। बेदा सावथुनाव गोसो गोजोनग्लाय होनो हानाय माखासे एक्शन नुथायफोरखौ नुनो मोनगोन होननानैबो बुंथिदों। दिथागिरि निखिल आडवाणीआ मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बेदा सावथुनखौ मोनसे समाजाव सोलिनाय मोगथां जाथायनिफ्रायनो लानानै सोरजिनाय जादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।